Hey guys, Khulumbai नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाबाय एगेन कन्टिनिउटि सर्ट दंमोन नालाय मैया गाननायखौनो गानफिनलायबाय आरो आयो स' दायो जों थांनोसै लकेसनावहाय स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो लेटहा बिसोर आय' जि गोबाव हर बेगा मोनफैबाय दासो नै जों शुटिं लकेसनावनोलै शुटिंनि लकेसनावहाय साथा जाग्रा नै ना ब्लगारा हारसिङै मा बानायखोमागासिनो दङ ब्लगार जादों दासो गोदान नालाय सेटिंखौनो खालामनो रोङाखै लासै रोंगोन दे बाजै लासैसिन खालामनानै गारिफोरना लाजोबो जाखांबानो दे खुलुमबावलाय खनसेबा खेनसे खुलुमबाव दे दादिखौ जिउ गोलाव जाथो दे खुलुमखांबायलै आं नानि दादिखौ बेखौ खुलुमदो दे थांदो खुलुम थांदोंमोन नै गुमै खुलुम थांदोंमोन थांदो खुलुमहैदो हनै लाजिबायलै एबार दाना थांगौ नानि हेल' गाइस जोङो दा थांगासिनो दङ दैमा सेराव फोर बिरनाय बादि सिख्ला नाव सालायनानै फैनायनि फैसा जेबो जायाखै जोंना गोदोनि गायत्री एक्ट्रिसआ जि मोजां नुदोंलै बेरदों केमेरायाव एयारड्रपआव लानो हायोना जोंनिया नेक्स्ट लकेसना नैबेयावनो आरो खाथियावनोमोन चन्द्रपुरावनो आलदा मोनसे रिजर्टआवहाय गोदोनि एक्ट्रिस जानोमोन ना माबायदि मोनदों बेनोसै नै गाना मेकआप आर्टिस्टआनो सानैबा Ya masa foto sikit baik awak sana 56 ke sana lift lang lagi lift kayaknya mau gimana turun aja deh lift kayaknya lagi hwnnaया माबायदि खालामखायो फिदिंना लाबोखायो
Very big. Lips gabo gabo. Na tapa. Miss call. Ready, play back. Actress actor. Tem mwsayw actor apa? Musa. Actor pun mwsayw, actress pun mwsayw. Karena nonton ini music video aku. Gila, vlogger जों रायलायनानै थेपा. Acing. Ikut naik lagi lagi. Pa. Good. One, two. Timing tu boleh na? Itu rasa le. Ethiopia जोंना बाबा रे Jam. जाम खो Jam. Nani tu सुकी रे क्यों वीडियो काम दूंले itu Mr. DOP dari ase itu Dari Cut. Closer to Thailand. Closer, फटाफट. आइए बस. दायो कस्टिउम चेन्ज खालामबाय ओमफ्राय दायो नेक्स्ट सिना जालायसिगोन आरो ayo oरैबायदि मोजां आरो लकेसन केमेराखौ मोनथारलालै बिदि खालामनांगौ boleh. Itu sih.
Hello guys, neighbor day mijing on lazım gausbe. Boibw naida zangni video ko. কি কৈছে বন্টি Halia barzung bir bayna. Vlog masih bisa interest saya. Action of Malay. Ayah. নিজৰ এক্টিভিটিটো কেনেকৈ কৈ থাকিব মই আহিছো এই যে নিচিনা হৈ যাব মই আহিছো টাটা দিছো এনেকুৱা টাইম হৈ যাব চুকু চাইছে চুকু চাইছো এনেকুৱা হৈ যাব खाली गाड़ी है खाली गाड़ी है आज गाड़ी आई से आरो YouTube ni lan na nama ready Ready, 1, 2, 3. Love it. 1 3 go Like that. Hah? Ayo. Foto lah, bagus macam mana kau? Silent rocks na. Ayo, hazo seman kuis kena mahai. Bis bang bagus hazo sekena kerana ni di mariku. Hazo per. Like Nani जोंनि shooting सोलिगासिनो दङ ओमफ्राय दाबो जायाखै
location change जाबाय एबार बेयो बिराद मोजां लकेसन रायजोफोर नै बयबो केमेरामेन फैदों नै जोंनि एक्ट्रिसआ गाखोनोनो हायाखै जोंनि एक्ट्रिसआ गाखोनोनो हायाखै रायजोफोर थेखौ नांगोन नामा दा हट थांगासिनो दङ नेक्स्ट लकेसनाव आयौ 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 sendal kan ya? Iman gue tercium aja tuh. Nele. Oh ini barunya ya? Piung karena menda. Piung karena. Mau ikan ini kanda nasi lutu. Nele bobe. Iman burja bodoh mah tuh. No. Ile, iman burja bodoh tuh. Bodoh tuh mah. Kau deh bodoh. Ile. Orang mas ada na sampai ada. Barzuna aja. Oi, ada hilang follow कर बिदुन पे आर्टिस्ट है हाँ follow कर ले बन jadi playback jump 1 2 3 बेसी ऊपर मैंने टायर Yang sana hai na bukan deh. Hai. Noi जोंहा बिफानो ओंखाम हैनोसै. Mari. Atau yang mati bi. Oi, sana. Oke. Ini batek. Hai, Bipa. Bas. Ruk. Oi, jam. Ready? Jump. বহুত ধুনীয়াকে লাগাইছে দেই আপুনি বাপু Neza maliknya Dustbin jangan deh. Misalnya, hah? Nih, मा जानो नागिरदों नों एसामिस थालि जा ओमफ्राय मोनसे आङो नागा पर्क थालि जा माजों सोलायलायनो जों हागोन आं चिकेन थालि चिकेन थालि लकेल चिकेन थालि एक्सकिउज मी जानो हानाय नङा बायदि मोनदों आङो चिकेन थालि नङाबा ना ओरैनो दायो जोङो लेसिंगाव फैदों जानोसै आरो लान्चथ' नंला दिनारानो जासिगोन